देरहानोथ' बिराद मोजां मोनदों माने बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एसे मेजर गेम सेक्रेटारि देरहानानै आं बिराद गोजोननाय मोनदों आङो गिबियावनो आंनि लोगोफोरखौ हाजासे हामबाय होदों आं इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेटबाबो दिनै बे फिथाइखौ आं मोननो हादों बेखायनो आंनि बे फ्रेन्ड सार्कोलफोरखौ आं बिराद हामबाय होयो आंनि बे इउनिभारसिटियाव हाबनाय गासिबो लोगोफोर फंबाय बिनानाव गासैखौबो आं हामबाय होदों आं बिसोरनि अननाय होनाय नङामोनबा आं बे देरहासारनायखौ आं मोननाय नङामोन बेखायनो आंनि फ्रेन्ड सार्कोलखौनो आं हाजासे हामबाय होदों थेंक इउ इन्डिपेन्डेन्टआव नोंथांजों लोगोसे साबसे बिजाथिया देरहासारनो हागोन दा इन्डिपेन्डेन्टआवथ' जों गावबागाव आलदा आलदासोमोन बाट आंनि साइडआव नै दा सानै दंबावो बिसोरबो गाव गाव आलदा आलदा इन्डिपेन्डेन्टआव गसंजोबदों स' बेखायनो जों गाव गावनि नाजानायजों एबा लोगोफोरनि सापर्टजों जों देरहानो हाबाय स' थेंक इउ माबायदि मावलांगोन आंथ' दा आंनि माबानि स्पर्ट्स सेक्टरनि आं स्पर्ट्सनि सेक्टराव माबायदि मावलांनांगौ आं मावलांगोन आं निजे गावनो गेलेनायखौ मोजां मोननायखाय आं फिल्डआव ओंखारनाय हिसाबै आं गेलेनायखौ बिराद मोजां मोननायखाय आं माबायदि खालामनांगौ आं एसेबाबो एक्सपिरियेन्स मोनो स' बेखायनो आङो बे इउनिभारसिटिनि थाखाय आं बिराद गासिबो गोसो मोदोम होनानै आङो मावलांगोन आं खोनानो मोननाय बायदिबा 200 डिफारेन्सआव आं देरहानो मोनदों आंनि पस्टआवहाय 3 केन्डिडेट दंमोन बाट आङो 3 केन्डिडेटबाबो दिनै 200 प्लास आङो डिफारेन्सआव मोननो हादों आङो एबारनि बुसु इलेक्सन 2025-2026आव आं फर डिबेट एन्ड सिम्प'जियाम पस्टआव आं गसंनाय जादोंमोन एबार आं देरहासार जाबाय आं बेनि थाखाय बिराद गोजोननाय मोनबाय आंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि ब्रादार्स एन्ड सिस्टारा बिराद आंखौ हेल्प खालामदों आं इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट जानाय हिसाबै आंखौ बिराद सापर्ट खालामदों ब्रादार्स एन्ड सिस्टारा थ' आं बेखौनो होनो सानोखि आं आंनि खामानिखौ मोजाङै मावलांबाय थागोन आरो बे एकाडेमिक केलेन्डाराव जोंना मा फांसन प्रग्रामफोर जायो आं बेयाव गासिबो बाहागो लाजोबगोन आरो आं ट्राइ खालामगोन कि आंनि साइडनिफ्राय आं बेसिबां खामानि आंनि आन्दाराव गोलैयो आं बेखौ मोजाङै मावलांनो आं बेयाव ट्राइ खालामगोन आरोना थेंक इउ स' माच जिहेतु टिम इउनिटियाव एबसुलेट मेजरिटि मोनबाय बिथांमोनजों माबायदि गोरोबनानै खामानि मावलांनो हागोन जेरै जों इन्डिपेन्डेन्टबाबो जोंनोथ' फिउचाराव जों जयैसो खामानि मावलायखानांगोन नालाय स्टुडेन्ट इउनियन हिसाबै थ' जोङो हेल्प खालामनायगोन बिदि जेबो माबा नङा आरोना जों होमबाबो इन्डिपेन्डेन्टबाबो जोङो मोजाङै गावनिनो दायथ'खौ मोजाङै मावगोन आरोना थेंक इउ खुलुमबाय आंनि मुङा पिंकु बसुमतारी दिनैनि जानानै थांनाय बुसु इलेक्सनाव आङो उदां बिजाथि हिसाबै ओंखारदोंमोन आरो दिनै आं देरहासार जानो हाबाय बेयाव आं गोजोननाय मोनदों आरो आं हामबाय होनो सानदों गासैबो आंनि लोगोफोर आरो लोगोसे जोंनि इउनिभारसिटिनि सिङाव थानाय साफ्रोमबो फरायसा जाय आंखौ गावसोरनि थाखाय लिडार सायख'बाय थेंक इउ स' माच गासैनिसिमबो आङो लिटारेरि सेक्रेटारि पस्टआवहाय देरहादों आंहा केन्डिडेटआ अप'नेन्टआ सानैमोन आंजों 3 बिजाथिमोन बेयाव आङो सासेजों नियारलि 70 भटआव आं देरहादों आरो सासेजों नियारलि 100 भटआव आं देरहानो हानाय जादों थेंक इउ